बेंगल स्टेटनि इउनिलिस मसाहारि एमजेडलि एक्स एनडिएफबि केडार दा आङो माखासे आंनि समस्याखौ लानानै आङो दुखुजों लोगोसे आङो दिनैहाय प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों मानोना आङो गोबांनि जेंनायाव दङ जोङो बलथे आङो दङ दा जेंनायाव दा बिनि थाखाय आं प्रेस मिट होनांगौ गोनांथि फैदों खोथा जाहैबाय आं 2009 आवहाय एनडिएफबि आव जयनिं जानानै आं 2014 आवहाय आं हमजादों वेस्ट बेंगल स्टेटआव हमजानानै आं मास मोनसे जेल जानानै क'क्राझारावहाय आङो मेक्सिमाम 9 माससिम जेल जाफैदों आं 2015 आवहाय आं गनानैहाय आङो 3 बोसोर परे आङो कर्ट केस गानांगौ गोनां फैदों गायै आङो दिनैसिम गानानै आरो माबे संबिधान इन्डियान संबिधानावथ' नोङो बेबायदि माबा गैयाना बिखौ लानानै दिनैहाय माबे हिसाबैहाय जोंखौहाय माने केस गोदानाव खोख्लैबावना दोनखो दिनैनि दिनाव जों केस गोदान गाफिननांगौ जामिन लाफिननांगौ गोनांथि फैदों बेखौनो सरकारनाव खावलायहरो सरकारा जोंखौ नाय आरो दिनैसिम जोङो सरकारनिफ्राय आङो सरकारनि अनसुंथाइबो आं मोनाखै आरो दा एनडिएफबि आव दे जों इसेबां बर'नि प्रटेक्शन आर्मि जानानै दे जों खामानि मावदों बे खामानि मावनायावबो दा जोङो एनडिएफबि आवबो जोङो लिस्ट दंना गैया बेखौबो जों बुंनो रोङा आङो गावनो बुंनो रोङा दे आङो सासे एनडिएफबि होननानैहाय खिन्थु जों दिनैसिमाव इसेबां आर्मि पुलिसजों गावलायनांगौ मोगा मोगि जाबोदों थेवबो दिनैसिमाव जोङो मानो सरकारजों नायसनजायाखै ना वेस्ट बेंगल स्टेटनि मानसि होननायखाय जोंखौ नायसनाखै सरकारा बिनि थाखाय आं सरकारखौ अनुरद खालामो खावलायो माने जेनोखि सरकारा बे जे केस जाबसिननायखौ एसे मोजाङैहाय नोजोर होनानै नायो जेनोखि फैगौआवहाय जेनोखि बेबायदि जाया आरो आङो एक्स एनडिएफबि केडारफोरखौ बा जोंनि आंगो लोगोफोरखौ खावलायहरो नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा केसआ गोदान फैफिनबाय थाथों आरो जोङो बिदिनो नाराव बिराव खारखोमानानै थानांगौ कर्ट गाबाय थानांगौ होननानै नोंथांमोनाबो कि हास्थायो नामा नाथाय बिनि थाखायनो आं बुंदों जोङो बयबो ज' जाफिनदो ज' जानानैहाय जोङो बे केस जाबसिननाय मानायफोरखौहाय जों सरकारनावहाय आबदार खालामनि जों सरकारनावहाय गसंथानि मानि थाखाय जोंखौ बेबादि खालामदों मानि थाखाय जोंखौ उफुद्रुत बानायदों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन